आसलथे फैलाव बसुमतारिया जोंखौ मैया 9:40 जोंखौ नागारलांबाय अराय समनि थाखाय। बेखौनो जोंहा मिरु बिसानि बिथोन बादि जिल्ला जिल्ला जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा गासैबो बिथांनि मुङै मोनसे बिबार बावनाय आरो दसे सम बिथांनि जिउमानि सान्तिनि थाखाय आर'ज गाबनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ दिनै जोङो रंसारि खुदिराम कसारिनि जोनोम गामियाव लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेनो फैलाव बसुमतारिया जोंनो जि सावथुन मुलुगाव एबा हारिमु आयदायाव जि बिहोमा होलांबाय बेयो थारैनो बुंना फोजोबनो हानाय नङा। जों दुखु मोनदों बिथांखौ जों अबथिरा बे सा ससेयाव जों माने नागारनो गोनां जानायाव। जेखियानो दा जाथोंसै, बिथाङा जेरावखि थाया गोजोनै थाथों। इसोरनि खान्थियाव जोंनि आखाइया खान्दा, जों हमथानो हाया। थेवब्लाबो जों दान्दिसे सम बिथांनि जिउमानि सान्तिनि थाखाय आर'ज गाबबाय बे घग्रा कसारि गामियाव। लोगोसेनो बिथाङा रेडिअ' आर्टिस्ट, स्क्रिप्ट राइटार, गावनो मेथाइ लिरो, गावनो सुर होयो, गावनो खननो हायो, गोबां नलेज गोनां सासे राफोद एक्टरमोन, आर्टिस्टमोन आरो हारिमु सिबिग्रामोन। गथिखे बिथाङा जोंखौ नागारलांनायाव जोंहा जोबोद खहा जादों। थेवब्लाबो जों नाजागोन बिथांनि सानस्रि, बिथांनि होलांनाय बिहोमा बेखौ लानानै जोङो उन जोलै बा इयुननि जिथु सावथुन मुलुग हारिमु आयदा बेयाव जिबायदि जों बाहागो लानांगौ बिथांनि सानस्रिखौ नोजोर बोनानै जों बाहागो लालांनो माने बोलो मोनगोन। जों खोनानायाव, जों मिथिनायाव डाउन टाउन हस्पिटालाव मैया जिउ गोमानायखौ जों मिथिगौ। लिभार आरो मोननैसो आरोबाव बेमार दंदेरोमोन होननानै खोनादों, जोङो बेखौ मिथिगौ आरो।